जों दिनै सिगारिबारि गावसबा क्लास आनिबो गावसबा जोंबो दिनै आयदां कलेज बिस्कुराव एसा सिबिर जोंहा सिबिर संसाखा केम जोंना जागा गोबां मा डिपार्टमेन्ट दङ दाबो हेल्थ दङ তারপরে এডমিশন दङ दिनै जागायाव दिनै मेरिट सार्टिफिकेट তারপরে बार्थ सार्टिफिकेट তারপরে एसटी पिआरटीसी आदार जतनो दिनै जे खालायजागिया सिनि तिब्रा सारक जों साइमानो सिनि तिब्रा सारक बेसिरभाग न माने डकुमेन्ट्स पुरि आबा हायमानो मे जों दिनै तेबो नुखा इ जागा बरक गोबां मा बिरिंमान बागै सिनि तिब्रा सारक तासु जते बुसुक जे माने कागज पत्र खाजिया डकुमेन्ट्स खाजिया जों दिनै तेबो नुखा माने बेलाय बेलायखे खाकाजांखा दिनै सिनि एडमिशन प्रसेस होनोसुनो लगिरिमा बागै सिनिरो केम्प खिबानो बागै बाक्सा सेलoi थांया बाक्सा डकुमेन्ट्स कामनाङै नै थांया गे मुति हागे पारा पारा जे गुरगै खायतमनि आबो बेलाय बेलायखे काहाम बेलाय बेलायखे जेने तिने फानो लामसंगो आं आबो न कयना मुसंगो ताबो जदि सिनि तिब्रासाबो संरक मुति हाय कागज पत्र जदि खायजे गोबां मा दं हंगे ओरा कागज पत्र खायनांथुन डकुमेन्ट्स नि बेलो ताबुक साइमिया जों आगि रगो टेप साइमिया ताबुक साइमागा जों ताबुक रामनि जेकुनो सिनि आधार कार्ड दंथुन भोटार कार्ड दंथुन बार्थ सार्टिफिकेट दंथुन आगि रगो कुनो आसे बेलेबेल कुनो आसे फेक्टरिया जों ताबुक अफिस रगो जेकुनो सामुं खायना जों आधार दं आबो कपि संजागो दिनै सिनि जागा आधार डिपार्टमेन्ट दङ आधार बुइमाननाय